कन्डाक्ट जायो मालाबा 7 जन मालाबा 8 जन मालाबा 10 जन जोङो बेबायदि नुयोमोन मालाबा 13 जन थांनाय बाराव बेबायदि जोङो रिजाल्टफोरखौ मोनदों किन्तु खाफाला मोजां आरो जोंनि नाजानाय जोंनि जि मटिभेशन जोंनि गावबा गावनि जि मोनसे रिलेन्टलेस जि मोनसे एफर्ट जोंनि जायफोर बिजाथिफोरा एपीएससी सिभिल सार्भिस आरो यूपीएससी आव जायफोरा स्टाडि खालामबाय थादों कुनु नार्भासनेस गैयाबासिनो बिथांमोननि जि नाजानायनि गेजेरजों देग्लाय बोसोराव 923 बे पोस्टनि एगेन्स्टआव बर' केन्डिडेटफ्रा आसामाव एपीएस एससीएस आरो बिनि गेजेराव जोंहा गणेश चन्द्र बर' डक्टर जेम्स दैमारी श्रावणी बर' आरो डिमासा ब्रह्म मिथुमा बसुमतारी एन्ड मेनी आदार्स गासै 38 केन्डिडेटआ बे सिलेक्शन जानो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो खेबसेबाव बिथांमोननि थाखाय गोबारै आखाइ खबनानै हरनांगौ दिनै जोंनि गेजेराव बांसिनानो बाहागो लाफैदों माखासेया गोबां उसुबिदानि थाखाय बाहागो लाफैनो हायाखै आरो बिथांमोननोबो जोङो उननि समाव मान बावनायनि हाबाफारिखौ मावगोन दा बेखायनो जोंनि गारजेन नोंथांमोन आरो जोंनि फरायसा फरायसुलि नोंथांमोन जों जुदि नायो जे अल इन्डियायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव मीना ट्राइबेलानो बांसिन जायगा आवग्रिदों आसामनि बेलायाव जों जुदि एससीएस एपीएस एपीएससीनि आन्जादाव जों जुदि नायोब्ला मेडिकेल इन्जिनियारिंआव जों जुदि नायोब्ला इभेन प्रफेसरनि रिक्रुटमेन्टनि बेलायावबो जों जुदि नायोब्ला जों नुयो जे बांसिन ट्राइबेलनि गेजेराव मिसिं कमिउनिटि मिसिं हारिनिफ्राय दले पेगु कुटुम बिथांमोनानो बांसिन मेक्सिमाम जायगा आवग्रिनानै दङ दा बिथांमोना मा लेभेलनि मटिभेशन दङ जों साननांगोन धेमाजि लखिमपुर माजुलि जरहाट डिब्रुगड़ बे ओनसोलाव बिथांमोना थायो बे ओनसोलाव बानपानी जायो 3 मास 4 मास 6 माह गाहाम बिथांमोना बैसां लुनानै थानो गोनां जायो सात जाल्लानि गेजेरजों आबाद जाया आरो बै जायगायाव स्कुल कलेजनि अबस्थायाबो बारा मोजां नङा किन्तु बिथांमोना मेट्रिकआव जि जिल्ला नाङैनो धेमाजिया टपार खालामो आरो बिथांमोननि रिजाल्टफोरा मोजां जानायजों लोगोसे दिनै बै सिभिल सार्भिस कम्पिटिटिभ आनजाद बादायलायनाय आनजादाव मिसिं कमिउनिटिया दिनै हाइस्ट जायगा आवग्रिनानै दङ देग्लायनि एपीएससीनि रिजाल्टआव नायोब्लाबो मिसिं बर' सनवाल देउरि बे ट्राइबेल कमिउनिटिनि बांसिन फरायसा फरायसुलिखौनो जोङो नुनो मोन्दों दा बेखायनो आसामाव बिनिख्रुइबो बांसिन गिख्रंथाव थासारिया जाहैबाय जे बिथांमोना जि रेटआव जि सिस्टेमाव दिनै खामानि मावदों जेरैबायदि साक्सेस जादों बे जोंनि थाखाय नोजोर होनो गोनां साननो गोनां जायफोरखौ दिनै जों बुरखा गानहोनानै सानो जायफोरा दिनै गोरिब गुन्द्रानि गथ' हाजिरा मावग्रा थेलावला रिस्कावला मिस्ट्रि लेबार कामला मावो बिथांमोननि गथ'फ्रा दिनै आजमल फाउन्डेसननिफ्राय बोसोराव 300 400 500 मेडिकेल इन्जिनियारिंजों लोगोसे एपीएससी यूपीएससीआव दिनै सुपार 50नि सुपार 40नि गेजेरजों जि मोनसे मासि आवग्रिनायनि जि मोनसे कम्पिटिशन सोलिदों बे जोंनि थाखाय साननो गोनां धुबुरियाव थानानै बरपेटायाव थानानै दरं नगाव मरिगाव लाहरिघाटआव थानानै दिनै बिथांमोना जुदि सम्भब खालामदोंब्ला बर' हारिनि समाज बेबस्था नखर दानायनि बेबस्था बर' हारिनि संसार जानाय जिउ खुंनायनि बेबस्थाया बिथांमोननिख्रुइ साबसिन जोङो बांसिन मजबुत आरो मोजां थासारियाव एजुकेशन लादों किन्तु बिथांमोना दिनै मेडिकेल इन्जिनियारिं आसामाव जेसेबां दङ बे जायगायाव कब्जा खालामनांगौ आरो सिभिल सार्भिस यूपीएससी एपीएससीआव कब्जा खालामनांगौ जेसेबां एलएलबी एलएलएम कलेज इउनिभार्सिटी दङ बे जायगा आयेनखौ कब्जा खालामनांगौ बे मोनथाम दिगखौ जि टारगेट लादों बे जोंनि थाखायबो सोलोंनो आरो बुजिनो गोनां दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जे अल ओभार इन्डियायाव जोङो आनन्द कुमारखौ लाबोबाय आनन्द कुमारनि सुपार 30नि गेजेरजों बिहाराव जि मोनसे आईआईटी इन्जिनियारिंनि मोनसे रेगुलेशन सोलिदों बिथाङा सासे सिम्पल मेथामेटिशियान बिथांखौ जों लिंनानै लाबोदों बिथांजों जों सावरायदों आरो बे आनन्द कुमारनि मुङाव दिनै सिनेमा बानायनाय जादों सुपार 30 दिनै जोङो लादाखनिफ्राय मानगोनां सनाम वांचुकखौ लिंनानै लाबोदों बिथांजों सावरायदों बड'फानि मुङाव सल्जार अफ हिउमेनिटी एवार्डखौ बिथांनो बावदों
आरो बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ सोलोंनो नाजादों जे लादाख बायदि जेराव माने जिर' माने माने सानथाव सानसेयानो जिर' जानानै थायो गुसुआथ' माइनास जायो आरो मोनसे हपलेस सिचुएशन कुनु आसायानो गैया बेयाव निराशाबादनि मोनसे जायगा किन्तु बे लादाखआव अल्टारनेटिभ स्कुलिं लादाखनि स्टुडेन्टफोरनो मोनसे गोदान जिबन होनायनि आं माने सनाम वांचुकआ खामानि मावदों आरो बिथांजों जोङो सावरायदों लादाखनिफ्राय 20 जन स्टुडेन्ट जोङो बड'लेण्डआव लाबोगोन बड'लेण्डनि 20 जन स्टुडेन्टखौ लादाखआव हरगोन आरो मोनसे एक्सचेन्ज अफ कालचार एक्सचेन्ज अफ आइडियास एक्सचेन्ज अफ इडुकेसनखौ खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों दा बिनि थाखायबो जोङो उननि समाव खामानि मावगोन दा बेखायनो दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफोरा मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय रोजा जोबोद गोजोननाय थाबाय मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय सारनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय जोंहा APS